दिनै बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव नैबे अदालगुरिनि मनिटरिंआवहाय भैराकुन्द आरो हरिसिंगा समष्टिनिफ्राय प्राय 200सो बिपिएफ आरो गुबुन हान्जानि मावथिफोरा जोंनि हान्जायाव जइन जाफैदों आरो बिनि गाहाय थांखियानो जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ बिटिआर सुक्तिनि उनावहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआरनि जे दफाफोर इमप्लिमेन्टेसन बियो बहुत स्पिडआव जाबाय थादों प्राय 70% इमप्लिमेन्ट जाबाय आरो नैबे एमपि इलेक्शननि सिगांनो जे एरिया एक्सटेन्सनजों लोगोसे समष्टि दाफुंनाय बेबो जागोन आरो फैबाय थानाय समावहाय बिजेपि आरो इउपिपिएल एलाइन बे सरकारानो जिहेतु जोङो मोनसे साब रिजनेल पलिटिकेल पार्टि हिसाबै बे ओनसोलखौ जोङो बेंगोन बे ओनसोलखौ जोङो पार्टि हिसाबै सामलायनो हागोन सरकाराव जोङो फैनो हागोन दा बेखौ नोजोर होनानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैबाय थादों आरो नोंथांमोना मिडियायाव नुदों दिनै हाग्रामा बिपिएफ हान्जानि गोख्रों सासे मावथि सागानगिरि चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि हान्जायाव फैगोन बेखौ नोंथांमोना निस्सय मिडियायाव बिबुंथि लाखिनायखौ नुदों बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावहाय गोबां बिपिएफनि गाहाय गाहाय दैदेनगिरिफोरा फैगोन दाख्लै बावैसो सालबारिनि बिजाथि जय मोसाहारि बिथाङाबो जइन जाबाय आरो बेबायदिनो गोबांथार निस्सय बिपिएफ हान्जानिफ्राय जोंनियाव जइन जागोन जों बेखौ मिथिनो मोन्दों आरो नैबे एमपि इलेक्शननि उनावनो गोबां बिपिएफनि मावथिफोरा जोंनि हान्जायाव जइन जागोन दिनै बिएसयुनि दैदेनगिरि बा बेबायदिनो इउथ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जइन जागोन दिनै रायजो राजाफोरा निस्सय नुदों दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि थाखाय बिटिआरनि जि सुक्ति बे सुक्तिनि गोबां दफाफोरखौ मावफुंबाय आरो दिनै रायजो राजाखौ दिनै जौगाखांहोनो थाखाय गोबांथार हाबाफारि आखायाव लादों नोंथांमोना मिथिगौ गासै 35थासो फ्लेगशिप स्किम दङ इउपिएससि सुपार 50 बड'फा सुपार 50 मिसननि जुगिदि डक्टर फरायनाय इन्जिनियार जानो थाखाय बा बेबायदिनो एपिएससि कम्पिटिसन खालामनो इउपिएससि कम्पिटिसन खालामनो सुबिदा खालामनानै होदों आरो बेबायदिनो नोंथांमोना मिथिगौ आलारि सोरां बिथांखि आइजो अनसाय बिथांखि बेबायदिनो गियान ज्योति सोरां आसुनि रग निर्मल बेबायदि गोबांथार जिहेतु आसुनि बानायदों दा बे हिसाबैनो रायजो राजाफोरा मिजिं थिदों नैबे इउपिपिएल सरकार जितु प्रमद बर' दैदेननाय बेजों निस्सय रायजो राजाया एसेबाबो जौगानो हागोन बेखौ मिजिं थिदों आरो जों दिनै जिहेतु गोबां मोनसे जुजिनायनि गेजेरजों आन्दलन खालामनायनि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्ति खालामदों आरो बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो बे दफाफोरखौ मावफुंनायाव रायजो राजानि मददबो नांगोन आरो जोंनि जि समाजनि गासै दल संगठन माहारियारि आफाद बिथांमोननि मदद नांगोन आरो बेबायदिनो मदद होबोदों दिनै बे बिथिङाव नोजोर होनानै फैबाय थानाय समफोरावहाय जिहेतु बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिआर सुक्ति दफाफोरखौ मावफुंनांगोन आरो बेजों रायजो राजाफ्रा लाब जागोन बेखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै मावफुंबाय थानाय सागानगिरि जिहेतु इउपिपिएल हान्जायाव दङ दिनै इउजि ब्रह्मआनो होन रोनगोरा नार्जारियानो होन लरेन्स इस्लारियानो होन प्रमद बर' बिथाङानो होन गासै बिथांमोना जिहेतु गोबाव सम सोमावसारनानै दिनै बिटिसि सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्ति खालामदों दा बिथांमोना मावफुंनो गोनां दायथ' थाहैबाय आरो बेखौ मावफुंनोबा जोङो बिथांमोनखौ जों गोहोआव लाबोनांगोन बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा सानदों बिथांमोनखौनो गोहोआव लाबोनानै बे दफाफोरखौ मावफुंनानै लागोन आरो बे ओनसोलनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोननि जि आसा बेखौ जों सुफुंनो हागोन बेखौ मिजिं थिदों दा दसे जोङो दिनै दरं उदालगुरि गासै बेवहाय 11टा एलएसि दङ आरो बेयाव गासै 15टा जोंहा एमसिएलए दङ दा बेयावहाय जोङो दिनै गोबां गोख्रों जोङो दिलीप सयकिया बिथाङा दरं उदालगुरि 4 नं लकसभा जि समष्टि बेवहाय 100% बिथाङा देरहागोन आरो फैबाय थानाय जि रिजाल्ट बे रिजाल्टआव नुगोन थांनाय समफोरनिख्रुइ बांसिन पार्सेन्ट लानानै बिथाङा देरहागोन आरो बेवहाय जोङो आथिखालाव ओरैबायदि खामानि मावबाय थादों बिजेपि इउपिपिएल होननाय दायो फाराग गैया जों ज' जानानै बुक कमिटिनिफ्राय लानानै प्राइमारि कमिटिनिफ्राय लानानै जिल्ला कमिटि बिभिन्न जिखिनि सेल दङ दा जों खौसेयै जोङो इलेक्शन स्टियरिं कमिटि दानानै ब्लक लेभेलाव दानानै आरो प्राइमारि लेभेल जों प्रग्राम खालामनानै ज' गिदिंगासिनो दङ आरो बेवहाय कुनु मोनसे गुबुन कंग्रेसआनो होन बिपिएफआनो रावबो बेयाव फेर फाथिनो हाया अपोजिशननि दुर्गा दास बर'
दुर्गादास बर'आ मालाबाबो फेक्टर जानो हाया मानोना दिनै नोंथांमोना मिथिगौ रबिराम नार्जारि दुर्गादास बर' सरन बिथांमोना स्टेटआव एलाइन दंखायो दा बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टारनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना दिनै स्किम लानानै बिथांमोना सालायबाय थादों बेखायनो बिथांमोना जे दिनै रायजो राजाखौ जाम्बा खालामदों नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथांमोना फारसेथिं स्टेटआवहाय बा बिजेपिजों एलाइन दङ आरो दिनै जों नैबेयावहाय पिटिआर रिजनावहाय बिथांमोना एलाइन गैया जाम्बा खालामदों दिनै स्किम थिकिम लानानै खामानि मावबाय थादों बेखायनो चिफ मिनिस्टारा बिथांमोनखौ गोरना सरसोमनानैबाबो भटखौ होखागोन नाथाय रायजो राजाया बेखौ मोनथिया दा बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों नैबे बिटिआर ओनसोलनि गासै हारि माहारि रायजो राजा एबार जिहेतु जोङो नोंथांमोना मिथिगौ जे बिटिसि सुक्तियानो होन बिटिआर सुक्तियानो होन दिनै बिजेपियानो बेखौ मदद खालामनानै मावफुंनानै होदों बेखायनो बिथांमोना जोंनि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गुदुर दायित्व बिथांमोननियावबो दङ बे ओनसोलाव सान्थि लाबोनायनि आरो बेखायनो जोंबो दिनै लामा नायदों बिथांमोना दिनै सुक्ति खालामनानै बेखौ मोजां भाबै मावफुंनानै होगोन जों बेखायनो जोङो मिजिं थिदों बिथांमोना सुक्तिखौ दिनै 70% मावफुंनानै होबायबा बाखि 30%खौ बिथांमोना मावना होगोन बेखायनो जों नेनानै दङ आरो बिथांमोनखौ फुल्लि नैबे लकसभायाव जोङो मदद खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बेखौ फुल्लि इमप्लिमेन्ट खालामगोन आरो बेखौ जुदि बिथांमोना फैबाय थानाय समाव जुदि फुल्लि इमप्लिमेन्ट खालामाबा जों गासै बिटिआरनि रायजो राजाखौ लानानै जोंबो बिनि फिननायखौ जोंबो होगोन बिटिआৰৰ শান্তি আৰু উন্নয়নৰ স্বাৰ্থত মই ইউপিএল দলত যোগদান কৰিছোঁ নিজৰ অঞ্চলৰ নিজৰ গাঁৱৰ দুখীয়া খেতিয়ক ৰাইজৰ উন্নতিৰ স্বাৰ্থত মই ইউপিএলত যোগদান কৰিছোঁ মই আগত BPF জন্মৰ পৰা মই BPFৰ লগত আছিলোঁ আৰু যিহেতুকে বৰ্তমান BPFৰ চৰকাৰ নাই আৰু কেন্দ্ৰত যেহেতুকে বিজেপি চৰকাৰ আছে ষ্টেটতো বিজেপি চৰকাৰ আছে আৰু যেহেতুকে ইউপিপিএল দল বা ইউপিপিএল বিটিআৰ চৰকাৰ বিজেপি দলৰ লগত এলায়েন্স আছে গতিকে মই সেইটো বুজি মই ইউপিপিএল দলত মই জইন কৰিছোঁ মই শান্তিপুৰ VCDC শান্তিপুৰ প্ৰাইমাৰী আৰু মোৰ লগতে আমজলি VCDC আৰু অদলা VCDCৰ মোটামুটি 30-35 জনমান আহিছে তেওঁলোকক জইন কৰিছে আজি মই যেতিয়ালৈকে বিজেপি আৰু ইউপিপিএলৰ এলায়েন্স চলি থাকিব কেন্দ্ৰত চৰকাৰ থাকিব ষ্টেটত চৰকাৰ থাকিব বিটিআৰত চৰকাৰ থাকিব তেতিয়ালৈকে মই ইউপিএল হৈ কাম কৰি থাকিম কিন্তু অপজিশ্যন পাৰ্টিয়ে আজি মাতি আছে কি ইউপিপিএলে আজি কাম ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব পৰা নাই কিন্তু আপুনি আজি ইউপিপিএলত যোগদান কৰিলে উদ্দেশ্যটো কি আপোনাৰ নাই কামটো আমি যিটো দেখিছোঁ যথেষ্ট ধৰ বৰঙাবাৰী গাঁৱত মই বিশেষকৈ শান্তিপুৰ VCDCৰ কথা কৈছোঁ শান্তিপুৰ VCDCত প্ৰতি ঘৰ মানুহে দুখীয়া মানুহে চৰকাৰী আৱাস যোজনা পোৱা নাছিলে কিন্তু এতিয়া মই দেখিছোঁ মোৰ গাঁওখনতেই প্ৰতি ঘৰ মানুহে চৰকাৰী ঘৰ পাইছে হয়তো 2-4টা বাকী আছে সেইটো পৰ্যায়ক্ৰমে হৈ যাব ৰাস্তা ঘাট সকলোবিলাক হৈছে অৰুণোদয় আঁচনি পাইছে বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি পাইছে নতুন ৰেচন কাৰ্ড পাইছে গতিকে ৰাইজ সন্তুষ্ট ইউপিপিএল চৰকাৰৰ ক্ষেত্ৰত সন্তুষ্টৰ কাৰণে ৰাইজে যেহেতুকে মতামত দিছে ৰাইজে মতামত দিয়াৰ কাৰণে আমি আগবাঢ়িবৰ কাৰণে বাধ্য হৈছোঁ আমি ইউপিপিএলক ভোট দিম আমি ইউপিপিএলত থাকিম ধন্যবাদ